Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनैथ' निउ इयार नालाय निउ इयारनि थाखाय नै एसे देलायबायबो आङो बेलेग रोखोमनि बेबायदि देलायफेरथारामोन नालाय ओमफ्राय दिनै देलायबाय आरो ओमफ्राय निउ इयारनि थाखाय जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ जागोन जाहा मुथुआ मेथाइ खनगोन आरोना निउ इयारनि थाखाय जाबाबो जायाबाबो दोंसे ओरैनो गाव माखो हायो खनगोन जेबो प्रेक्टिसबो खालामाखै दामानि खनथारियाबो बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय खनगोन आरो मुथुआ निउ इयारनि थाखाय न जाबाबो जायाबाबो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै माने जायफोरा जोंनि धोनस्रि फुंखानि साबस्क्राइबार नोंथां साबस्क्राइबारमोनखौ मुथुआ मेथाइ खननानै बरायगोन आरो बे दिनैनि निउ इयारावहाय ओमफ्रायो दाना जायफोरा जोंहा मुथुनि मेथाइ खननायखौ खोनासंनो मोजां मोनो खोनासंलांबाय थानो लोगोफोर ओमफ्राय माखौबा बुंनो मुथु नोङो गिबियावनो धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलनि गासैबो साबस्क्राइबार नायगिरि नोंथांमोनखौ गोदान बोसोर 2022 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय बे गोदान बोसोरा नोंथांमोन बयनिबो जिउआव गोजोन आरो सुखु लाबोथों लोगोसे जौगानाय लाबोथों बेखिनिखौनो उइसेस खालामनाय थाबाय हेपि निउ इयार 2022 हेपि निउ इयार लोगोफोर मेथाइया माने प्रेक्टिस जेबो गैया जास्ट जों रंजानो थाखायल'सो आं मोसाग्रा नों खनग्रा 1 2 3 practice kia lain orang ke perzakan. Son of kita juga. Son of kati pingana. Like go ba mini warna. Sonafar khati picnic jana Rise like over mini warnai Gedan besergi Happy New Year Acha, metai kena sungguh ni Guys, ayo Sonafar ni pan metai kena mau sebalik ke per Di mak hayu pun berat Sona berkati piknik sana Rise like over mini warnai Gedan beserni bermailai Happy New Year Oh Sona Happy New Year Sona berkati piknik sana Rise like over mini warnai Gesedonglah bermailai Happy New Year Oh Sonaper Happy New Year Kanai topayau Ibar tulainya Dokna rebeyau Agor airliner Gesedonglah bermailai Happy New Year Hey Sonaper Happy New Year Cepat go Metaya mane lyrics kena isi buku sogia mane Nimu sampai tahu Ini yang ada Dhwnsri nama Hala Ini pun lain pun lah Mak gua susah Biku hai apa bahan ikon Masa nula Daya ani Nonga rose ani Nonga Siu parnai fanoni Zauli
barniso daya ani nonga rose ani nonga siu siu parnai faguni zaulia barniso daya ani nonga tangai faguna mandar bilar barini daya rauni benonga rose biya bernisha daya ani nonga rose ani nonga siu siu parnai faguni zaulia barniso daya ami nonga nani dukuni madai di balaya mizin kwangi gezau langgayubla obla serkau teranggu si bawde nani dukuni madai di banaya mizin kwangi gezau langgayubla obla serkau teranggu si bawde daya ami nonga rose ani nonga siu siu parnai faguni zaulia barniso daya ami nonga daya ani nonga लोगोफोर siu siu barnai faguni zaulia barniso hai cepet dah cepet kon lu bisa metai bisa metai ma metai kon metai leng sino fina ha biksu sino fina begitu besar dengan kon metai no le kita ni lah begit ke agak long dah muda aku mazang menai sino hai begit ke kon nak right time mana simang aku nak harus jenang matang aku ni kita begit kon nak right time mana mulai beku tu kon kang kabai men kon nelai Friday sose kon mau nanya ada besar gedan ni nama hai besar gedan jeng tu nilai ya kita obla kon nasihat na dia kon dah malai ang masara masa simana pinanga rosena matanga rosena simana pinanga rosena matanga rosena ami sera ang masuk ke ziu gezenggan songsaraku si faigan ang masuk ke ziu gezenggan songsaraku gezen faigan si mangau finanga rose matangau
बे मेथाइखौ खननानै हरबाय थानायखायसो माने मोगथाङाव जाफुंबाय नामा बुजिनो हाला आरो खनबाय थायोमोन खननायालाय दा जियानो जाया मानो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै गासैबो साबस्क्राइबार जोंनि लोगोसे साबस्क्राइबारनि नखर गथ' गथाय फेमिलि जेसेबांखिनि सुबुंफोर दङ आब' आगै आदा बाजै आबै आबौ आदै मादै बिबोनां बेवाइ गासैनिसिमबो खनसेयैनो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नैबे गोदान बोसोर 2022 जोंनिया गोदान बोसोराथ' बैसागुआवसो जायो अब्ला नैबे इंराजि गोदान बोसोर आरो इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायनायखौ जों सानैनिफ्राय खनसेनो नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय आरो नैबे खुलुमनायनि गेजेरजों हैप्पी निउ इयार बयबो नैबे गोदान बोसोराव जाहाथे आलो गोजोनै थानो हायो आरो जेबो खैदां खैफोद जाहाथे जाया नखरनि बयबो सुबुंफोरा जाहाथे आलो गोजोनै गोरोबलायनानै संसार जानो हायो आफा आनान गसाइनिसिम जों धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै आरज गाबहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामग्लायनायखौ फिन खनसेबाव बावहरनाय जाबाय हैप्पी निउ इयार ओमफ्राय एसे रंजानाय जाबाय आरोना लोगोफोर बांद्राय जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय खुसिनि समाव माब्ला माबायदि रंजाफ्लाङो रावबो एसेबां पात्ता मोना नालाय ओमफ्राय बांद्रायफोर जादोंबा निमाहा बिनाय थाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय शेयार खालामदो आरो फैबाय थानाय गोदान बोसोराव जोंनि नैबे इउटुब चेनेलखौ हाजासे हेफाजाब होनानै इउटुब चेनेलखौ जौगानायाव बा जोंखौ जौगानायाव हेफाजाब होदो आरो हाजासे जोंबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन जाहाथे नोंथांमोन बयखौबो जों एन्टारटेन खालामनो हायो बेबायदि भिडिअ लाबोनो नाजागोन हिन्दीआव मोनसे बाथ्रा दंना हर घड़ी बदल रहा है धूप जिंदगी हर पल यहाँ जी लो जरा बेबायदि मोनसे बाथ्रा दङ ना माने मा होनो गाबोन मा जागोन सोर मा मिथिनो बिनिखायनो जि सम मोनदों एसे संसार जानायाव रंजानाय बाजानायखौबो लाफानानै सोलिलांनांगोन लोगोसे मोजां सोदोमस्रि गोनाङै जों थांनानै थानांगोन बेखिनियानो आरो बिदिब्ला एसेनोसै बाय बाय Vamos ver.